आंनि मुङा सामिर नार्जारी आं सान्तिपुर गोजौ फरायसालिनि जि थाखोआव फरायो। जोंनि जेंनाया दा जोंनि सान्तिपुर गोजौ फरायसालिनिफ्राय सा8 फोरोंगिरिफोरा सेन्सासनि थाखाय थांजोबना दंजोबो। क्लासाथ' जोंना बांसिनानो जायाखै। दा 17 थारिखआव थांनानै एसे गोबावानो जाहैबाय दा। क्लास लानो मोना बिसोरो सेन्सासावनो थांनांबाय थायो आरो। औ। जोंथ' जोंनि क्लास 10आवनो एबारनि मेट्रिक लिरगोनानो 69 दंखायो। क्लास 9आव 135। सरकारनिसिम मा खावलायनो सानो बे जेंनाखौ लानानै? बे जेंनाखौ लानानै सरकारनिसिम बेनो जोंनि खावलायनाया जोंनि फोरोंगिरिफोरजों जोंनो क्लास लाफिननो मोनो एबा जोङो फोरोंफिनजानो मोनो। दाथ' जोंनिया बांसिन सिलेबास एबारनि हाफ यारलि एग्जामाव फैगोन सिलेबासखौनो जोंना फोजोबजोबनो मोनाखै दाबो। गोबाङैनो सिलेबासा थालांजोबबावदों आरो बिदिनो साइन्सआवबो ससियेलावबो बड'आवबो बांसिनानो क्लासानो जानो मोनाखै दा। मोनजोबाखै। सानबेसे जाखो क्लास लानो मोनै? क्लास लानो मोनैया सप्तानैसो जाबाय। फोरोंगिरिया मा खामानियाव दायथ' दङ? सेन्सासाव। मेट्रिक होगोन एबार? औ। मा खावलायहरनो सानो सरकारखौ? सरकारनिसिम जोंनिनो सान्तिपुर गोजौ फरायसालिनि सारमोनखौ मोनफिननायनि आंनि फिसाफोर दङ। आंनि फिसालाया दा 9आव फरायो। औ, फिसाला दङ फरायो। 9आव मोनबाय। 9आव। औ, ओमफ्राय दाथ' मा जेंना जादों होनदों? दाथ' हनै मास्टारनि एसे फोरोंगिरिनि आंखाल जादों। ओमफ्राय दाथ' फोरोंगिरिफ्राथ' सेन्सासाव थांजोबदोंनो ओमफ्राय दा बेखौनो नांगौ जाफिनदों आरो। क्लास लानो मोनाखै। क्लासफ्राथ' मोजां जाया। बर्थमान बिदिनो मास मोनसे मोननैसो थांबाय खोमा। ओमफ्राय सप्तासेनि बारबावबायसो होनदां। ओमफ्राय दाथ' ओरैनो गोदाव सोराव जालाबायोना गथ'फ्रा। ओमफ्राय जोंनोबो फरायनायखौ नांगौ आरो फोरोंगिरिखौ जोंनो एकदम नांथारगौ आरो। जेनेबा सिंसासाव एरियायाव फाथायालासिनो जोंनो नांफिनगौ आरो। जाहाथे गथ'फ्रा मोजां जाथों। फरायनायाव गोदाव सोराव जायोना बिदिखायनो नांफिनगौ जादों आरो।